गिबियावनो नैबे जोंनि फुख्रिपार नसुंनि गोथार बाथौ थानसालियाव जोंनि बेलासि समनि बयनिसिमबो आंनि गोजोन बेलासिनि अननाय सिबिनाय खुलुमनाय जासिहरग्रोनाय जाबाय। दा जोंनि नैबे फुख्रिपार नसुङा फैयै देग्लाय जोङो रुफाथि मायथाइ फालिनो थाखाय थाम-थिम खालामनाय जादों। दा बे हाबाफारियाव जोङो साननैनि हाबाफारि लानाय जादों। गिबि हाबाफारियाव जोङो गेलेमु बादायलायनाय आरो बेनि उनाव जोङो थुनलाइयारि बादायलायनाय दा बेखिनि हाबाफारिखौ लानाय जादों। आरो गोथार मंगलबार एबा जोंनि जा नैथि मंगलबारनि सानाव जोङो आरज गाबनाय हाबाफारि लोगोसेयाव जोङो आरज गाबनाय हाबाफारिजों लोगोसे जोङो गेवलां मेल लानाय जादों। दा बे गेवलां मेलाव जोंनि आलासि महरै बाहागो लाफैगोन जोंजों हांख्रायजानाय दुलाराय बाथौ गौथुमनि माइनाव आफादनि गाहाय नेहाथारि मुस्रिमा सांग्रिलि बर' बिथाङा जोंनि गेजेराव गाहाय आलासि महरै नुजाथिफैगोन। दा बेनि गेजेराव जोङो सोलोंथाइ बिथिङाव जोङो तामुलपुर जिल्ला बर' फरायसा आफादनि VP भाइस प्रेसिडेन्ट बिथां फुकन बर'आ जोंनि गेजेराव फैगोन। आरो बेजों लोगोसे जोंनि गेवलां मेलखौ बेखेवगिरि महरै जोंनि गेजेराव नुजाथिफैगोन मानगोनां MCLA पबित्र बर' सार बिथाङा जोंनि गेजेराव जोंनि गेवलां मेलखौ बेखेवना फैगोन। आरो बिथांजों लोगोसेनो जोंनि सुक्लाय सेरफां समस्तिनि मानगोनां रनेन नार्जारि सार बिथाङाबो जोंनि गेजेराव जर'खा आलासि महरै नुजाथिफैगोन। आरो बेजों लोगोसेनो जोंनि मोनाबिलि हारिमु आयदायाव जोंनि फुख्रिपार नसुंजों हांख्रायजानाय मानगोनां सिमांसा बर'आ जोंनि मोनाबिलि हारिमु आयदायाव बाहागो लाफैगोन। आरो बेजों लोगोसे फैफाबावगोन संगिता बर' बिथाङाबो जोंनि गेजेराव नुजाथिफैगोन। दा बेखायनो नैबे हाबाफारिनि मोनफ्रोमबो हाबाफारिफ्राव जोंनि फुख्रिपार नसुं लोगोसेयाव गासैबो बर' माहारिफोरखौ जोंनि मोनफ्रोमबो हाबाफारियाव फैनानै जोंखौ मदद होफैनो थाखाय आङो फुख्रिपार नसुं बानजाय आफादनि जानानै गुरै खावलायनाय थाबाय। जै बर' हारिनि खुलुमबाय। दिनैनि फुख्रिपार नसुंनि जानानै आं आफादगिरि महरै जोंनि बे 25 बोसोर सिलभार जुबलि फालिनो थाखाय थाग-थिग खालामनाय जादों। बेनिखायनो गासैबो बाथौ धोरोम सिबियारि रायजो राजाफोरखौ बे मेलाव नुजाथिफैनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। सानबेसे जों साननैनि थाखाय थिग-थाक खालामनाय जादों बे हाबाफारिखौ। मा जों ओरैनो गिबि सानखालि दंफां गायनाय बायदि बायदि आरो बेबायदिनो खामानि लानाय जादों। आरो नेक्स्ट खालि बाथौनि खामानि बेखिनियानो आरो। गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजिय'थेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा स्ट्रक बेरामजों भुगिनांनाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लाना फैदों। स्ट्रक बेराम जानाय सुबुंफोरखौ मोजां फाहामथाय होनो हानायनि सुबिदा होगासिनो दं क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजिय'थेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा। क'क्राझार सहरनि साखाथिनि खोदोमथलायाव थानाय जावा श'रुमजों नांजाबनाय फिजिय'थेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा रोंगौथि गोनां कनसालटेन्ट फिजिय'थेरापि डक्टर शीला बसुमतारीनि सार्भिस होनायाव स्ट्रक, स्पर्ट्स इन्जुरि, स्पन्डिलाइटिस, सेटिस पेन, जइन्ट पेन, स्ट्रेन एन्ड स्प्रेन, फ्र'जेन शोल्डार, पस्टुरेल कारेक्शन, पेडियाट्रिक PT, आफ्टार सार्जारि, माल्टिपल स्क्लेर'सिस, पस्ट लां इनफेक्शन, पार्किनसन्स डाइजेस, पस्ट फ्रेक्चार्स आरो डिस्क प्रलेप्स आरो स्लिप डिस्कनि बेराम जानायफोरखौ सोखानो हायो। आरो बे फिजिय'थेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा क'क्राझार सहरनि गेजेरावनो बेरामिनि न'आव थांनानैबो सार्भिस होनो हानायनि सुबिदाखौबो होगासिनो दं।
जुदि नोंथाङाबो स्ट्रक बेरामजों भुगिनांना दंब्ला थाबैनो क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव थानाय फिजिय'थेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टाराव थांनानै फाहामथायखौ लानो हागोन। लोगोसे नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 6000159769 एबा 9101439836 जामबुं नम्बराव कल खालामना थोंजों खौरां लानो हागोन।